दा नै जोंनिया हुदु बुसिया दाबो जायाखै जों दा केमेरा नायनो जोंनिया हुदु बुसिया दासो देलायगासिनो दोङो नै जायाखै जोंनिया रेडि जाजोब्बाय इस्था बारा होनो नानिया बांद्राय बारा होनो ना लावदुम नानिया बिराद बारा होनो नानिया आंनि 1 घन्टा सिगां देलायखानाय ओमफ्राय आं दासो देलायदों नंगौ दे आंनि स्राय सिगां देलायनाय इयो ओमफ्राय दाबो जाया आंनिया जाबाय नै ओंखारबाय आं रेडि नै आं रेडि आयौ Takluklu mana yang kisra ke gana जागासिनो आरोना taklukluनो बिगालाबाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय नै गाइस ओंखारखांबाय आङो जि लेट इसोरो आं जि थाबनो ओंखारखांनानै 2 घन्टासो नेनांबाय इसोरखो रावबो मानियालै मा रायजोआव मानिया स' गाइस दायो जोङो जोंनि न' खाथियावनो धोनस्रिघाट होननाय जायगायावहाय लोखि फुजा मेला जागासिनो आरोना स' बेयावहायनो जों बयबो थांनो नागिरदों आरो माबोरैहाय जायो मेलाया आं नोंथांमोननो जा एसे हायो दिन्थिगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थारो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै गाइस जोंनिया अट'दो सिन्थाय थांलाय लायो मानसिफोरा हनै अट' गाबोनफोर बांसिन जागोन आरो औ नंगौ एकदम थिगखौनो होनथारदों बहा नुवाखै गारिया बांसिन मानसियानो दिनैसो थांगोन नायबाय था अबेसे आं बुंनाया जायाबा नायबाय था नै सोरहाबा नायखांना फैबायानो नोंनो लिजि खालामदो आरो दहायनो जा मानसि नोंसोरनो 1 घन्टा नेहोनानै मानसिया रावबो 3 घन्टा देलायालै रावबो देलायाथ' र' सोरनियाबा स्कुटिबो हामा जालायलांबायहाय बेसेराफोरा मालाय नेदोदां लोगो हामा जादों नोंहालाय माया मोनामदों बा मालाय फुजानिफ्राय बेलुन बायनानै लाबोबाय हा Hey guys, ओंखारबाय गारि पार्किं दोननानै चलो जोंनि लक्ष्मी फुजायाव आयो नुदो जोंनिया बेसे गारि जायो पार्किंआव नै गाइस जोंनिया मेलायावहाय बेफोरबायदि गोबां बेलेग रोखोमनि दखानफोर दङ आरोना पुतलानियानो जा मिठा पानानो जा जियानो जा बिराद दखानफोर दङ ओमफ्राय बेयावहाय मा होनो जोङो फांसनबो जायो आरोना माखासे गथ'फोराबो मोसायो बेयावहाय जि मोजांनो गोदो उन्दैयाव जोङो जि लुगैयोमोन गाइस बिदि खिरा आसानखौ गाननो बांसिन लुगैयोमोन आङो ओमफ्राय जोंहा बिमाया मोनसे बायना होयोमोन आरो खिन्थु आं मोनसेल'खौल' गाननो गोसो जायामोन आरोना सब लाबोजोबनो गोसो जायोमोन खिन्थु दानिया
गाननोनो गोसो जाला माथो ओमफ्राय पायल नांगौमोननो बेनि थाखायनो पायलखौ बायबाय ओमफ्राय आरो लोगोसे आनैमोना माला बायदों खिरा बायदोंमोन आरोना स' बेखौनो लादोंमोन 와 쿠베이건 나마 Munilo nama pula? Munilo? 나는 쿠비야. 저기다 이거 쿠비라고 그래요? 입니다. 네. 바로 집은 낭문이구나. 바로 집은 낭문이구나. 문 탐바 쓰자고 문다. 난 계속 꾸미는 올라가는 날. 얘라 이번 능 쿠베 이번 능 쿠베냐 문 타고 입은 나트. 치팅 감도 있어요 치팅 문니로 볼 하나네 네 아유 안 할라래 와우 야 아유 안 할라래 와우 야 네. 자, 마드몬 10분 마버스. 네, 칠로. 자, 빌레 하만이야. 이라이 바리 감근다. 나우 마세와 항수 마세. 네, 바리. थारमाने गाइस नोंथांमोना बुजिदोंना बुजियाखैथाय गेमखौ बेयो जाहैबाय बे जिथु ग्लासफोर होनानै दोनदोंना जेनेबा बे गिलासफोर बे टेबोलाव दोननायखौ खोख्लैजोबनांगौ आरोना 50 थाखा होनांगौ 50 थाखा होबाथाय मोननै बल मोनो ओमफ्राय बे मोननै खेबनैयावनो माने बे टेबोलनिफ्राय गोग्लैजोबनांगौ ओमफ्राय दा बेयो मानो थाखाय इजि जायाखै बेयावहाना इसोरो ब्लेंकेट बा रोजा बिदि गोब्राब्रा जि बना दोनदो आरोना टेबोलावहा बिसोरथ' बिराद मालदार जाबायलै बाबा बिराद मानसिफ्रा गेलेदो 50 बेसे मोनखो बिसोरो खेबसेथ' लावदुमा जिथिथारबायमोन ओमफ्राय गैया अभार एक्साइटेड जाना रावबो हायासै आंनि फैसाफोरखौसो लस खालामजोब्बाय इसोरो साला गैया हास्राया लावदुमा खेबसेबो एबार नों गावनाय Itu loh, lagau.
एबा गेजेराव मोननैनि गेजेराव गुबुन बेयाव एसे नांनाय ओरै खारनाय हाबाय गेजेराव आयो गेलेनायाव बुरिया खनसेयाव थांखागोन लाखैबाबो बारा स्पिडाव नङा लाखैयो आंबो जागोन दे खामानि गैया दानि जादों दे आं होगोन दे फैसाखौ दे खनसेखौ बिना अ थारमाने नों दाउ मोनबा जाहोला दे आं होगोन दे फैसाखौ दे खनसेखौ बिना अ थारमाने नों दाउ मोनबा जाहोला दे मोजां गाव एबारे दे नै गाइस ओमफ्राय बिसोरखौ बिदि गेलेहोबाय थाबाना जोंहा पकेटआ खालि जाजोबगोन मिथिबायना जों आमलेटबो जानो मोननाय नङा आमलेटबो गैया जागोन ओमफ्राय गाइस नै बेयावहाय आरो गेलेफायबावबायलै मिथिबायना लावदुम टेक्ला ओमफ्राय नै टेक्लाया देरहाबावबाय टेक्लाया नैबे खादाखौ देरहाबावबाय आरोना खानलिखौ माबा लाबारनि ओमफ्राय उनावहाय आरो गेलेलायबाय नै बेयावहाय 10 मोनदों आरोना ओमफ्य नै ग्लासनिया 50 थाखा खालाय बाराद्राय ओमफ्राय नैबेयावहाय आंबो लानानै नायदोंमोन ओमफ्राय नै मालाय टेक्लाया मोनबावबायसोनो ओमफ्राय गाइसेयाव मेथाइ सोलिबाय थादोंमोन ना ओंखायनो आङो मेथाइखौ भइस बारायनो हाबाय आरो दा ओमफ्राय मोनबावबायसोनो टेक्लाया ओइ जाखो मोनबाय खिथु सुनो थाखाय मोनबाय टेक्लाया जोंहा गुवाहाटियाव लांनानै खिथु सुनानै मगखौ खिथु सुग्रा मगखौ मोनबावबायसो नै खाफाला मोजांलाय जा टेक्लानिया मोननै बुस्थुखौबो जा टेक्लायानो मोनबाय लावदुमदों आंनो खाफालानो मोनदाराथार मा होनबावनो मिनिसोबाय लबरनि बुस्थु मोननायखाय नै जा बिमाया देखायसोबाय ओमफ्राय गैया खाफाल मोनदा जेथिंबो बुदायालै बारदाय गेलेबाय थाजाया 20 थाखा बियो 10 थाखा नङा ओमफ्राय नै गाजि अखा हाबायलै अखा सेरलायलायनाय ओमफ्राय जोङो खारबोनानै मेलायावनो गाखोनो मोनासै लावदुम मोना माबा माबि गेलेबाय थाना लेट खालामबायना ओमफ्राय माने 10:30 ना 10:00सिमल'सो थायोनो आरोना ओमफ्राय जों थांनायानो 9:00आवसो थांखादों मानो होनबा बिजिमोन एसे अखा हानानै सेस गाइस बिराद अखा हाजोब्बाय सुजुलायलायबाय खोमानो जों दायो चावमिन जानोसै गाइस खालामनानै मबाइलखौ ओमफ्राय जा टेक्लानि खावलाया गिदिर जादों गाइस नायलाय मा कालि गिदिर जादों नोंनि मोखां जि गिदिर नुदों नै नाय मा कालिनि बोरैबा गिदिर रानग्राया बिदियासो राननो मोनो माबा pan nih जाबाय bodoh orang nolai bodoh pan thank you Vicky chalo ang iyo suka kan sile iyo ka kan siang